हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनियाव मोजां दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर दिनै मा भिडिअ लाबोनो हायो न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे शेयारबो खालामना होलांबानो जाबाय शेयारखौलाय बहा खालामनो नङा होमबा लोगोफोर थेवब्लाबो नायना होबानो जाबाय आरो ओजोंहाय गाइखेर सायाबो खोरोरो गोमोमो आरो लोगोफोर हाजिरा सानैसो दं नालाय इसोरनो माने लांनो होननानै साहा फुदुंगासिनो दं आङो फै साहा लोंनो फैदो साया मोनफैबाय नै लोंनो फैदो लोगोफोर माने जोंहा नैफोरबायदिसो खाबाय आरो न'खौ ओमफ्राय माने कालार होगासिनो आरो कालार गोसोम होगासिनो दोथाबखानासो होबाय नालाय एसे उसुबिदा जादों आरो खस्थ' जादों गाखोनाय आरिनायाव ओमफ्राय साथाम फोनगासिनो दङ दा नै ओरैनो सादा सिदासो आरो लोगोफोर न'आ थाखा गैया फैसा गैया बेफोरावनो माने थासाबनोसै उपाय गैयियाव देनांफोर हागोन ना हाया नायनोसै ओमफ्राय दा हायदरते इयावनो थाथ'नोसै आरो लोगोफोर नै आंनि गोबाय देराया लोगोफोर थाखा गैया फैसा गैया उपाय गैया लोगोफोर इफोरावनो माने थाथ'नांसिगोन देनांफोर माने फैसा थाखाफोर माने गरसे गरनै मोनबाथाय उनावहाय माने खानो नाजानोसै लोगोफोर ओमफ्राय नैफोरबायसानो माने खाथ'नानै थाबाय आरो ओमफ्राय दोथाबनानै दोन्दोंमोन लोगोफोर ओमफ्राय कालारखौ होथ'वाखैमोन ओमफ्राय नै दा आलि खेथ्राखौ फोनगासिनो आरो साथाम फोनगासिनो फैदो सालांसि फैदो साया गुसा जाबाय फैदो आखाइ सुलाया ओइनो साबोन लाबोदोंमोन आं सुदो साबोनजों मुलि होदोबालाय मुलि होदोबा सुइनो साबोन लाबोदों आङो साबोन लाबोदो साबोनजों सु ओमफ्राय बैग्रियाबो बिराद गेसें जाबाय आरो लोगोफोर न' खानायजों आरो गथ' गथाय बिदिनो सोरबा फैयो सोरबा मायो ओमफ्राय बैग्रिखौ माने नायना थानो हाया आरो ओंखायनो माने बैग्रिया गेसें जाबाय आरो नै आं सानदोंमोन मारे गोमोनावनो खानानै लांनो मोनबाथाय खानानै लांनो ओरै होननानै ओमफ्राय दा मोनस्लाबनोनो होला आरो गथ'फोरनि खुगा नायनानैबो थानो हाया गेसें जाजोब्बाय आरो नै फिथाइयालाय देरदोंमोन आरो दाउ बयलार बिखा बेनिफ्राय बेबु आमायथु लगाय गथाय आरो हाथि मुराथा लोगोफोर नै न'निनोमोन आरो गिदिरथारमोन माने मोनायाव खावसे जादो हाथि मेरा साथि बरिया नुबाय लोगोफोर नै गोजा जालायनाय दै गुदुं एसे सुस्रना लाबाय ओमफ्राय लानानै माने बोखांफिननानै आरामसे एवबाय आरो लोगोफोर नै टेस्टि नुखाबायना नुनायाव माने जाथावथाव नुखाबाय आरो नै ओजोंहाय आरो सासेया नाथुर बासिबाय दं आरो बायनायसो नालाय नाथुराबो साम गोरलै गोरलै दंसो आरो स्रिं स्रिं थायोहाय साम थाबाना एकदम दाब्ले दाब्ले फिसा फिसाथार साम माबानिया नाथुरनिया इदिनो दाब्ले दाब्ले जाखायो मोजां एवना लाखाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दै एसे होना होनोसै नै लोगोफोर जोंहानाव मावजि जादों आरो मावजिया माथाम मानि जोनोम जादों माथो लोगोफोरजों मावजि जोनोम जाबाथाय न'खराव लोखि फैयोनो नै जोंहा माथाम मानि स्रें आरो तु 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 फै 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 तु फै फै नो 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 फै फै नो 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 माने लोगोफोर मावजिया माने न'नि नङा आरो मालायनिसो ओमफ्राय मालायनि मावजियानो माने जोंहानाव जोनोम जाफैयो आरो ओमफ्राय गाइखेर दौनोबा बिमाया फैयो ओमफ्राय फिसाखौ माने नै माइयाव गालाङो आरो ओमफ्राय होबाबो थाङा लोगोफोर हमनानै दोनहैबाबो थाङा ओमफ्राय मानसिफ्रा होनो आरो न'खराव माने मावजि जोनोम जाबाथाय माने लोखियानो हाबफैयो ओरै होननानै ओमफ्राय दा जोंहानाव लोखियानो हाबफैबाय बायसा मोनदों आं लोगोफोर बिराद मोजां मोजां समायना समायनाथार मावजिफोराबो जि अन्थाव बाथावथार दुन्दियानो मोनफैयाखैबा दा गथा जालायलांसिगोन ज' बरिया नुखाबाय नै लोगोफोर हाथि मुराथाजो नाथुर गोरानजो गोमो नायनायावनो जाथावथाव नुखाबाय नै लोगोफोर मोनबाय लोगोफोर नै बेदरा दैया रानजोब्बाय नालाय दुन्दिया सुन्दिया होफबजोबना हरबाय लोगोफोर साखिना नायनोसै लोगोफोर संख्रि नांदों नाङाखै
मार गोसो जादों आरो माइयो दा नेवगोन इखो जों बयलार जायाना नायदो नै लोगोफोर गावहा बयलार जायोखाय मुला बिजौ मुथासे खाना लाबलायबाय आरो नै बरिया केवसिगोन आरो इखो दा फ्रायनो दै होगोन ना फ्राय खालामगोन दैखो ओइ गोरानैनो मोनो जानायनि लाहार फाहार जाबाय नै हायबायानो लोगोफोर ओमफ्राय मुला एवनायाबो मुला बिजौ दाउ बयलार हायनायाबो रेडि ओंख्रियाबो नाथुरजों था जानोसै लोगोफोर ओंख्रिखौ खनसे खोन्थाबावनोसै आरो थाथिमुला थाजों नाथुर गोरान ओमफ्राय दाउ बयलार बिखा बेनिफ्राय मुला बिजौ आरो बिबार बारहां जानाया इयो मार गोथाव जादों लोगोफोर मार गोथाव टिमुरा थाखो माने जाथाराखैमोन आरो दिनैसो जावनानै जादो आरो लोगोफोर मुलायाबो दैसुब जालायदोंस' गोखा जायाखै आइ बिखुनजो रांगौआ रायलायबाय दङ लोगोफोर मा खोन्थाफैदों मिथिलायलांलां आंनि भिडिअ'आवसो मिथिजोब्बाय बायसा मोनदां गिदिं मोसौ दै दौनायनालाय हौवाबा हालुवानिबो दं हिनजावनिबो दं बेनो एक्सिडेन्ट जानोसै रायना सरबाय हनै बा गावासो उल्थाथार दादागिरिथार गावासो बेसर बाराय सेलफि लानानै बेसरखौ गाग्लिनो नागिरदों नोंसोरो ओइ सिख्लाफोर फैसा होलांनांगोन दे हले सेलफि लानायनि फैसा होलांनांगोन हा दै अबेनि सिख्लाफोर नोंसोरलाय बेसरा गाग्लिबा जारला दं ओइ बेसरा गाग्लिबा जारला दं नोंसोरो फैसा होनांगोन सेंग्रा देरलाला दङ हा लांजागोनबो बेसर गाग्लिनायनि फैसा होनांगोन नोंसोरो